थांनाय मोनायावहाय मोनसे चेकिं सोलिदोंमोन नैबे चापागुरिनिफ्राय ओरै बङाइगाव हाबनाय बे टार्निंआवनो जादोंमोन। सांग्रां जानायाबो मोजां, मानो होननानै बुङोब्ला जायफ्रा गोदान बोसोरनि मुङाव पिकनिक जानानै फैगोन ना, बिथांमोनना जुदि वाइनखौ जुदि जौवाखौ बारा जुदि लोंनाय जायोब्ला बिथांमोननिफ्राय जुरिमाना बा बायदि रोखोमनि दाखालिनिफ्रायनो मामा आमाइसोआ जोंनिया माबा SOP ना हगारना होबाय थानाय जादोंमोन, फोसावबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो चापागुरि ओनसोलावबो गोख्रोङै मा होननानै बुङो चेकिंआ सोलिबाय थादों। गंना नायब्लासो नुले खानाया दोंनैसो मोनबावबाय। थ' जिखियानो जादोला जायफ्रा नैबे मोनसे लटारिखौ लायाखैना बिथांमोननि थाखाय लानो हागोन। बुक मोनसेयाव 600 आरो नैबे लटारिखौ ओरैबायदि होनायनि थाखायसो होनाय जादों, प्राइसआबो गोगोम बुरजा दंखायो नङा होमबा, गोगोम बुरजा दङ। बेखौ जायफ्रा लानो गोसो नैबे कन्टेक्ट नाम्बार दं वाट्सएपआवहाय, वाट्सएपल' मोनगोन आंखौ बावहाय, ओमफ्राय कल जानाय नङा। आरो वाट्सएपआव मोनगोन आरोखि, मेसेज खालामना हरबानो मोनगोन लटारिखौ। थ' बुक मोनसेयाव 600 करि, ओमफ्राय लिप मोनसे फ्रि। 7टा लिप दङ नालाय, 7टानि गेजेराव गांसे लिपआ फ्रि। लटारि होनायनि खारना जाहैबाय मा, जायफ्रा एनायै नांनानै थानाय बै बेक्तिफोरनि न'खराव माबा मोनसे अनसुंथाइ होनायनि थाखायसो। थ' साननानै लादो डाइरेक्टनो नोङो जुदि माबा मोनसे डाइरेक्ट बिसोरनि अनसुंथाइ होननानै बुङोब्ला एसेब्लाबो उसुबिदा मोनो। दिनैहाय नोंनो आगदाजों माबा मोनसे होदों, आगसिजों सोरबाया माबा मोनसे लादों बा बै बेक्तिनो माबा मोनसे होदों, बिनि थाखायसो बेखिनि लटारिखौ होनाय जादों। नोंथांमोना लानो हागोन आरो सोमदोननि देरहासारनि MJनि बिसोरनाव मोनगोन, बिथांमोननाव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन। थ' आंनावबो नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय मोनसे कल खालामबा, कलथ' मोननाय नङा, मेसेज खालामबा मोनगोन। लोगोसे नैबे मा होननानै बुङो फरायसा आफादनि दिपेन बर' बिथांनि माखासे गोख्रों बिबुंथि खोनासंनानै लानोसै माबायदि गोख्रों। गुवाहाटि नोगोरल' नङा, जिखियानो जाया मानो बङाइगावआवबो चापागुरि चिरां ओमफ्राय बरदाराव बेफोरबायदि जाय वाइन लोंनानै फैयो, जौ लोंनानै फैयो ना, बेफोरबायदिनो खालामगासिनोबो दङ। ओइ हा होगासेन नोंनिया नांखागौ दा, नांखागौ दा जायफोर लोंदों बेफोरबायदि चेकिं सोलिगासिनोबो दङ। गुबुननि माबा सुयो नालाय बिसोरनिखौ नायनोसै माबायदि सुयो। BTR काउन्सिला बिथांमोननि बिथांखि बायदि सरकारनि पलिसि बायदि BTR ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारि फिसा गेदेर जनसंख्यानि बेलायावनो जा बा बिथांमोननि एरियानि बेलायावनो जा, जेराव बिथांमोना थायो बे हारि हारिसाफोरनि बिथांमोननि जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङ, बिथांमोननि जिखिनि दाबिफोर दङ, बेखौ मोनसे रनसायनानै अफिसियेलि सरकारनिफ्राय मोनसे भिजन डकुमेन्ट बानायनाय जादों, कमिउनिटि भिजन डकुमेन्ट। दा बेयो सरकारनि खामानि आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो मेम'रेन्डाम बिनाय जादोंमोन आरो बर' हारिनि माने मा जेंना दङ, मा ग्रिभेन्सेसफोर दङ, बे इसुसफोरखौ जोंनियाव खावलायनाय बायदि दा बे समाव जोंनियाव गोबां इसुस आरो एजेन्डासफोर दङब्लाबो बिनिनो माखासे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों। मेम'रेन्डामनि आधाराव बिथांमोना बेखौ तयार खालामदों आरो सरकारनि माखासे जिखिनि मिशनफोर दङ, बिथांमोननि जिखिनि पलिसि दङ, बेयाव माने कम्पाइल खालामनानै जोंनि मेम'रेन्डामाव दैखांनाय जिखिनि दाबिफोर दङ, मोनसे भिजन डकुमेन्ट कमिउनिटि, बेखौ बिथांमोना बयनिबो गासै कमिउनिटि गासै आफादफोरखौ लिंनानै गुवाहाटियाव
मोनसे मेहेरगोनां मेलनि गेजेरजों बिथांमोना गथायनानै होदों दा जों मिजिंथिगोन जे सरकारा जि उद्देश्यजों कमिउनिटि भिजन डकुमेन्ट रनसायदों कम्पाइल खालामदों बेयाव मेनसन खालामनाय जिखिनि खोथा बाथ्राफोर दङ टाइम टु टाइम जिखिनिखौ रिड्रेस आरो एड्रेस खालामनो हायो जिखिनिया काउन्सिल लेभेलनि सलुसननि एक्टियाराव थायो आरो काउन्सिला डेभेलपमेन्टेल पलिसिनि गेजेरजों बा गुबुन गुबुन नीति आरो पलिसिनि गेजेरजों सलुसन खालामनो हायो आरो जेराव कुनु हारि हारिसाफोरनि खहा जालायलाया कुनु हारि हारिसाफोरजों कनफ्लिक्ट आरो क्लेशिं फैया बेबायदि इस्युफोरखौ डेभेलपमेन्टेल आरो आनान इस्युसफोरखौ सलुसन खालामनायाव बिथांमोना जि एजेन्डा लादों जाफुंसार जायोब्ला मोजां जोङो आसा खालामगोन जे बिथांमोननि जि भिजन कमिउनिटि डकुमेन्ट बे थारैनो मोगथां महराव फैगोन आरो बे मोगथां महराव जाफुङोब्ला बिटिआर ओनसोलाव हारिफोरनि गेजेराव मोनसे अनलायनाय गोरोबलायनाय आरो इकुवेल राइट्स इकुवेल जास्टिस सम अधिकार सम मर्यादानि खोथा जि बयबो बुङो जों बन्चित जादों जों मोनाखै बेखौ जोंनो होआखै बे मोनसे बयनियावबो ग्रिभेन्सेसआ दङ बेखौ गोजान खालामनो हागोन बेखौ इकुवेलिटिनि आधाराव बयखौबो लानानै हाबा मावनो हागोन होननानै आंहा बिसास दङ दा बे सरकारा बिनि सायाव मा नीति आरो मा पलिसि लानानै उननि लेभेलाव बे भिजन डकुमेन्टेसनखौ इमप्लिमेन्ट खालामो बे बिथांमोननि सायाव सोनारगोन